लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना ओरैनोथ' भिडिअनि ससे क्लिप्सआव नायनानैनो एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों DK दैमारि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि बागै आबुङै मिथिनो थाखाय आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरनि बागै आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे DK दैमारि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों जाहार आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फावखुंग्रि फुजि बसुमतारी लोगोसे देबजित दैमारी बिथांमोना आरो मेथाइखौ रोजाबदों आसा बर' लोगोसे मिजिं बरगयारी बिथाङा। स' लोगोफोर बे DK दैमारि प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां बे जाहार अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना साननैसो उनावनो DK दैमारि प्रेजेन्ट इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो बिथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय। स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।